समाज बेरेखा हाबानि हेंथायै बारग' एनडिएफबिनि हाबाफारिया सोलिगासिनो। समाज बेरेखा हाबाखौ फोजोबस्रांनो थाखाय बारग' एनडिएफबिनि नाजानायाव सत्रपारा ओनसोलनि मोन 28 गामिखौ लानानै मोनसे कमिटि दादों। बावैसो सान सिगांनिफ्राय बारग' एनडिएफबि आरो माखासे आफादफोरा ड्राग्स, जुवा, देहा फालांगि बायदि समाज बेरेखा खामानिनि हेंथायै गोख्रों हाबाफारिखौ लाबोनाय नुनो मोन्दों। बेबादिनो समबारखालि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिंगा सत्रपारा ओनसोलाव इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि आरो सिसिबिआइआ जौ जुवा, गान्जा, ड्राग्स आरो उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानो थाखाय ओनसोलनि गं 28 गामिखौ लाफानानै सावरायलायनायनि गेजेरजों सत्रपारायाव ससाइटि डेभेलपमेन्ट एन्ड रिफर्मेशन मुं दोननानै मोनसे कमिटि दायो। बे गोदान कमिटिनि दारै समाज बेरेखा हाबाफोरखौ होबथानाय एबा फोजोबस्रांनायाव जाफुंसारगोन होनना ओनसोलनि सुबुंफोरा मिजिं खालामो। दिनै सत्रपारा बे ओनसोलाव दिनै बे समावहाय एक्स एनडिएफबिफोरजों लोगोसे जोंनि सत्रपारा एरियायाव थानाय ओनसोलाव थानाय गासै गं 28 बे गामिनिफ्राय बेयाव गासै 50निबो बांसिन मानसिफ्रा बेयाव जुथुमनानै जोंनि सत्रपारा एरियायाव जोंनि बर' रायजो राजाफोर, जोंनि फरायसाफोर, जोंनि बर' रायजो राजाफोरनि जिथु समस्याफोर बेखौ गुवारै सावरायनानै दिनै मोनसे आफाद दाफुंनाय जाबाय आरो जों आसा खालामदों बे आफादनि गेजेरजों जोंनि बर' समाजनि जौगानायनि थाखाय जों खामानि मावलांगोन आरो जोंनि बर' फरायसुला फरायसुलिफ्रा जि जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जादों गान्जा, जौ, जुवा, बिदिनो डेनराइट, ड्राग्स आरो समाजारि जेंना जेरैहाय बिनि हिन्जावजों बैनि हौवाजों लाना खारलायनाय गोबां जोंनि समाजाव जि समाज बेरेखा हाबाफोर नुजादों जों बेफोरखौ फोसाबनायाव जोङो गोख्रों हिसाबै जों दिनै बे एक्स एनडिएफबि खौ लाफानानै जि दाजानाय जोंनि जिथु समाज जौगानाय आरो फोसाबनाय बे जिथु आफाद बे आफादा गोख्रोङै जों खामानि मावनो नाजागोन आरो जों आसा खालामदों फैबाय थानाय दिनाव बे आफादनि गोख्रों मावनायनि गेजेरजों जोंनि समाजनि फरायसाफ्रा जौगागोन, गाज्रि बिथिंनिफ्राय गिदिंफिननो हागोन, जोंनि न'खरफ्रा जोंनि बर' समाजफ्रा माने सोलायनायाव फैगोन आरो जौगालांनायथिं माने जोंनि बे आफादनि गेजेरजों जोङो जेसेबां हायो जोंनि बर' समाजफोरखौ जोङो हेफाजाब होनो जोङो बेबायदि थांखि लानानै दिनैनि बे आफादखौ जों दाफुंनाय जाबाय। लोगोसेनो बे गोदान कमिटि दानायनि सोमोन्दै बारग' एनडिएफबिनि दैदेनगिरि बानस' बिथाङाबो ओरैबायदि बुङो। थारैनो दिनैनि साना जोबोद बाख्नायथाव। बारग' एनडिएफबिफोरा माखासे साननि सिगां समाजारि जेंनाफोरनि सायाव अर्थात बर' रायजो राजाफोरा अर्थात जोंनि ओनसोला माखासे जेंनाफोरजों भुगिनानै दङमोन आरो बे जेंनाफोरखौ जोङो माब्रैहाय माने फोसाबनो हागोन, समाजनिफ्राय गैया खालामनो हागोन आरो माब्रैहाय जोंनि उन्दै उन्दै गथ'फोर नस्थ' जानाय बा जोंनि माखासे समाजाव थाफानाय गाज्रि आखुथाय बेफोरखौ जों माब्रै गैया खालामनो हागोन बेखौ सिन्था खालामनानै जोंनि ओनसोलनि बा हारिनि गेजेराव गोबां माने मोजां सानग्राफोरा, मोजां लुबैग्राफोरा सिन्था खालामनानै आगोर मोनाखैमोन आरो थिग बेबायदिनो बारग' एनडिएफबि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ मुंख्लंफोरखौ बिथा खालामनानै जिहेथु मुंख्लंफोरा गावनि थै जिउखौ हारिनि थाखाय बावलांबाय, बिथांमोना हारिया जाहाथे जों बुहुमनि बिखायाव देदगा दुदगायै मानसि बायदियै थांनानै थानो हायो, जौगालांनो हायो, बिनि थाखाय बिथांमोना जिहेथु जिउ बावबाय बेखौ दिनै बारग' एनडिएफबिफोरा नोजोर बोफाफिननानै समाजखौ जोङो बेबायदि एंगारबाय थायोब्ला जोंहा मुंख्लंफोरनि जिउ बावनाया ओरैनो थांगोन आरो जोङो हारि हिसाबै लोरबां जागौ बेखौ बुजि मोननानै जों सान हर जों खामानि मावदों। बेबायदिनो जोङो समाज फोसाबनायनि थाखाय गिबि खेबनि थाखाय जों सत्रपारा ओनसोलाव जोङो 28टा गामिखौ लानानै जों सावरायबाय, जेंना जेंसिनिफोराव सावरायनानै फार्स्ट दिनाखालि जों जेब्ला सावरायदों हिदान्त मोनसे फैबाय बे जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय कमिटि मोनसे दानांगौ जोंनि गेजेराव। थिग बेबायदिनो दिनैनि तारिखाव 28 आगष्ट 2023आव जोङो सत्रपारायाव गिबि खेबनि थाखाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि आरो सिसिबिआइजों मोनसे जों कमिटि दाबाय जायनि नामखौ जोङो ससाइटि डेभेलपमेन्ट एन्ड रिफर्मेशन कमिटि होननानै जोङो होनाय जादों आरो बे कमिटिखौ दिनै जों दाफुंनो हानानै थारैनो जोङो गोजोननाय मोनदों आरो फैबाय थानाय समफोराव जोङो एरिया वाइसआव जों अर्गानाइज खालामना दंखायो, बेबायदि जों दाफुंलांगोन।